हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दंजोबो। बड'लेण्ड इउनिभारसिटिया गोदान अफिसियेल नटिस होदों सेकेन्ड 4 6 सेमिस्टारनि फर्म फिलआप खालामनांसिगौ। बेनिफ्राय एरियार बेटारमेन्ट आरो रेगुलार नोंथांमोना बेयाव फर्म फिलआप खालामनो हासिगोन। दायो बेयो सोरनि आरो मारै खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम। मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो। दा गोबाव खालामला अफिसियेल नटिफिकेसन नायगानोसै। लोगोफोर आं अफिसियेल नटिफिकेसन लाना फैखाबाय भिडिअनि डिसक्रिपसननिफ्राय डाउनलड खालामना लानो हागोन। बे आपडेटआ फैदों 30 जुलाइआव। बेयाव बुंदों लोगोफोर फर्म फिलआप खालामनायनि पिजि लेभेलनि जागोन दे बियो। जायफ्रा पिजि लेभेलाव एग्जाम होनो गोनां दङ नोंथांमोना सेकेन्ड सेमिस्टार बेनिफ्राय 4th सेमिस्टार आरो जाबाय 6th सेमिस्टार रेगुलार आरो एरियानि फैखाजोब्बाय। दा बेयाव नोंथांमोना नायदो नटिसखौ। बेयाव बेट्स लाइ बेट्स फैदों नोंथांमोना गोनो गोथो जानाङा। बेयाव बुंदों लोगोफोर It is hereby informed to all the students of PG second semester Arreare 2018 batch and Arreare by Betterment 2019 batch बे second semester बेनिफ्राय N लिरनाय दङ 4th semester Arreare आरो 4th semester Arreareनो 2017 batchनि आरो लोगोसे Arreare आरो Betterment 2018 batchनि नोंथांमोना फर्म साबमिसन खालामनांसिगौनो। बेनि फर्म फिलआप खालामनायनि डेटआ जागायसिगोन 31 जुलाइनिफ्राय एबा दिनैनिफ्राय अनलाइन जागोन। बेखौ क्लियार लादो जायफोरा नोंथांमोना सेकेन्ड सेमिस्टार 2018 बेट्सनि आरो लोगोसे एरियार एबा बेटारमेन्ट होगोन 2019 बेट्सनि। बेनिफ्राय आरो 4th सेमिस्टार पिजि लेभेलनि जागासिनो बियो। एरियारा 2017 बेट्सनि आरो लोगोसे एरियार एबा बेटारमेन्टआ 2018 बेट्सनि नोंथांमोननि फर्म फिलआपआ दिनैनिफ्राय जागासिगोन 31 जुलाइनिफ्राय अनलाइन। आरो लास्ट डेटआ 8 आगष्टसिम थागोन। नोंथांमोना लिंकखौ मोनगोन उनाव। बेखौ आं उनाव होगोन नोंथांमोननो। दायो एक्टिभ जाथ'वाखै। दानिया फर्म फिलआप खालामनायाव मा नांगौ नोंथांमोना मोजाङै नायना लादो। बेयाव बुंदों सेकेन्ड सेमिस्टारनि लोगोफोर स्केन कपि नांगोन, रेजिस्ट्रेसन बा एडमिट कार्ड बा ग्रेड कार्ड नांगोन नोंथांमोना सेकेन्ड सेमिस्टार एग्जामिनेसननि जायफोरा 2019 बेट्सनि। बेखौ नोंथांमोना पिडि फाइल खालामनांगौ ना फरमेट खालामनांगोन। नोंथांमोना पिडि फाइल खालामनांगोन। बेनिफ्राय आरो दंबावो सेकेन्ड सेमिस्टारानो बेबो बेयावबो नोंथांमोना एखेयानो नांगोन। बेनिफ्राय बेट्सआ 2018नि बेबो पिडि फाइल खालामनांगोन। बेनिफ्राय नैबे 4th सेमिस्टार पिजि लेभेलनि नोंथांमोनाबो सिंगेल पिडि फाइल खालामनांगोन। फरमेट खालामनांगौ आरो बेट्सआ 2018। बेनिफ्राय आरो नोंथांमोना नुनो मोनबावदों 4th सेमिस्टार बेबो जाबाय 2017 बेट्सनि नोंथांमोनाबो सेम कन्डिसन एखेयानो। बेनिफ्राय एग्जामिनेसन फिसआ थागोन सेकेन्ड सेमिस्टारना पिजिना 1080 रुपिस। बेनिफ्राय 4th सेमिस्टारना 1200। बेनिफ्राय प्रेक्टिकेला 20 प्रजेक्टआव 400 थागोन। नोंथांमोना बेखौ SBI कालेक्ट नोंथांमोना लिंक मोनगोन बेजों हरनांगौनो पेमेन्टखौ। बेनिफ्राय दानिया नटखौ मोजां नायना ला लोगोफोर। बेयाव माखासे बेटारमेन्ट होनो मोनो आरो माखासे बेटारमेन्ट होनो मोना होनना दङ। माखासे रुल्स दङ आरो नोंथांमोना मोनबाय जाखानांगौ। बे रुल्सआ जाबाय नै जायफोर बेट्सनो 2018नि नोंथांमोना बेटारमेन्ट होनो मोना होनना बुंदों। बेयाव प्रभिसन गैया आरो बेटारमेन्ट सेकेन्ड सेमिस्टारनि। बेयाव दङ नै जायफ्रा 2018 बेट्सनि। बेनिफ्राय आरो 2007 बेट्सनि नोंथांमोनाबो सेम कन्डिसन बे जाबाय 4th सेमिस्टार पिजि लेभेलनि। बेयाव लिरदों फर बेच 2018 नो बेटारमेन्ट प्रभिसन फर सेकेन्ड सेमिस्टार। बे हानाय नङा। बेनिफ्राय आरो बुंबावदों नैबाव जायफोर 2019 बेट्सनि नोंथांमोना अपसना मेक्सिमाम 2 पेपार्स अनलि नोंथांमोना एलाउ दङ आरो ना बेटारमेन्टनि थाखाय। ओमफ्राय बुंदों एरियार लोगोफोर एरियार हेभिं 2 पेपार्स एन्ड मोर आर नट एलाउड फर बेटारमेन्ट सेकेन्ड सेमिस्टार नोंथांमोना एलाउ गैया आरो जायफ्रा एरियार दङ। बे क्लियार जाबाय। दानिया बुंदों आरो फर बेट्स 2018 बेटारमेन्ट अपसन इज एलाउड मेक्सिमाम 2 पेपार्स अनलि। 2 पेपार्सल' हायो मेक्सिमाम होनदों आरो 2018 बेट्सनि। बेनिफ्राय नैबे 2019 बेट्सनि एखेयानो बियो। बेनिफ्राय एरियार हेभिं 2 पेपार्स जुदि मोननै गाहाम जुदि एरियार दङब्ला नोंथांमोना एलाउ गैयानो हो बेटारमेन्ट होनो थाखाय 4th सेमिस्टाराव। नोंथांमोना बेटारमेन्ट होनो थाखाय चान्स गैया आरो जुदि हेभिं 2 पेपार्स जुदि नोंथांमोना बेक दङब्ला। एरियारा आरो बेखौ क्लियार खालामबाय। दानिया नेक्स्टआव थांनोसै जोङो माखासे नटिफिकेसन नायबावनोसै। नोंथांमोना नैबे नटखौ मोजां नायबानो जाबाय गोनो गोथो जानाङा। बेयाव एज पार एग्जामिनेसन रुल्स एन्ड रेगुलेसन थायोना गोबां माने बेक थायोब्ला माखासेखौ माने बेटारमेन्ट होनो हायाना। बेबायदि माखासे रुल्स एन्ड रेगुलेसन दङ। बेखौ नोंथांमोना मोजां नायदो जायफोरा बेक दङ एरियार। बेनिफ्राय जों नेक्स्टआव थांबावसै आरो दंबावो अफिसियेल नटिफिकेसन दंबावो माखासे फर्म फिलआप खालामनायनि। दानिया जों नायनोसै रेगुलार। जोङो रेगुलारखौबो नायगोन। दायो जोङो बेयाव डाउनलड खालामनोसै। नोंथांमोनाबो डाउनलड खालामना लानो हागोन। बेनिफ्राय नैबे जाबाय 30 जुलाइआव फैनाय आपडेट। बेबो जागोन नै नोंथांमोना नुनो मोनदों एखेयानो लोगोफोर। नोंथांमोननि लास्ट डेटआ एखेयानो दिनैनिफ्राय जागोन 31 जुलाइनिफ्राय अनलाइना।
दा बेनिफ्राय फिसफोराबो नै नोंथांमोना नुदों फिसायल' एसे डिफारेन्स दङ थ' एग्जामिनेसन फिसआ 6 सेमना लोगोफोर 1080 जागोन दा बेनिफ्राय आरो एग्जामिनेसन फिस 4 सेमेस्टारना 960 जागोन प्रेक्टिकेलाव 280 थागोन प्रजेक्टआव 400 बे एखेयानो फ्राय दा बेनो जाबाय नै लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों पिजिनि जागोन दे बियो पिजि सेमेस्टारनि जायफोर माने 4 सेमेस्टार बेनिफ्राय दङ 6 सेमेस्टार बेनिफ्राय बेट्सखौ नायदो थ' बेट्सआ बुंदों जायफोर पिजि लेभेलाव नोंथांमोना फरायगासिनो दङ बे बेट्सआ जाबाय रेगुलारनि दै नोंथांमोना नाय बेयाव 2019 बेट्स आरो लोगोसे दङ 6 सेमेस्टारा जाबाय 2018 बेट्सनि नोंथांमोना फर्म फिलआप खालामनांसिगौ थ' नोंथांमोना गोनो गोथो जानाङा जायफोर पिजि लेभेलाव नोंथांमोना फरायगासिनो दङ बेनो जाबाय नै 4 सेमेस्टार पिजि लेभेलनि बेट्सआ जाबाय रेगुलार 2019 बेट्स बेनिफ्राय आरो दंबावो 6 सेमेस्टारनि बेट्सआ जाबाय 2018 बेट्सनि रेगुलार नोंथांमोननि फर्म फिलआपआबो दिनैनिफ्राय जागायसिगोन आरो लास्ट डेटआ 8 आगष्टसिम थागोन थ' नोंथांमोनाबो खालामनांसिगौ दा मा हरनांगौनो नोंथांमोना जायफोर 4 सेमेस्टार नोंथांमोनाबो स्केन कपि अफ रेजिस्ट्रेसन एडमिट कार्ड नोंथांमोना हरनांगोन बेनिफ्राय 3rd सेमेस्टार एग्जामिनेसननि नोंथांमोना हरनांगोन आरो बेखौ पिडिएफ फाइल खालामनानै बेनिफ्राय 6 सेमनाबो नोंथांमोना हरनांगोन 5th सेमनिखौ थ' बे क्लियार जाबायना गासैबो डिटेल्सआ क्लियार जाबाय नोंथांमोना बेखौ SBIजों नोंथांमोना कालेक्ट खालामनांगौनो फिसखौ बेनिफ्राय बुंदों बेयाव गाहायाव दंबावो नोंथांमोना नै लिंक फर फर्म साबमिसन दा बेयाव 2nd 4th सेमेस्टारनि एरियार आरो बेटारमेन्टनि नोंथांमोननि लिंकआ नैबे जागोन आरो थ' बेयाव नोंथांमोना खालामनांगौ बेखौ आं होनो नाजागोन बेखौ आं चेक खालामबाय थागोन जेब्लानोखि एक्टिभ जागोन आं नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होनो हागोन बेनिफ्राय आरो नैबाव दंबावो जायफ्रा 4 आरो 6 सेमेस्टार रेगुलारनि नोंथांमोनाबो बेयाव हागोन आरो स' बेनिसोमोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो थ' बेनो पिजि लेभेलनिमोन बियो नोंथांमोना फर्म फिलआप खालामनांसिगोन बेनिफ्राय एग्जामा माब्ला जागोन जेबो नटिस गैथ'वा जेब्ला फैगोन नोंथांमोननो थाबैनो होगोन